लोकसभा चौक बाड़ियों पश्चिम त्रिपुरा लोकसभा आजोग थाइनि भोट रिमानिनो नाहारी सुनामुरा बखाक्सनि गाइब्रे विधानसभा आमचाइनि भोटनि सामुंग करंजाक्रब लामरेखा जानि जानि भोट केन्द्रबो सुनामुरा रेमचिनै बुरि रोंनकनि स्ट्रं रूमनि ईवीएम वीवीपैट न खबै जतो नांमानि मानितलांलाय बरक भोट केन्द्रनि बखाक लामरेखा फियाबा बरक थांथानि किसा जंजाल ओंजाखा तामुनि हिनमाले लाहार केशबलाय जाक आरो ट्राफिक पुलिसनि शेप गरै आबनि बागै बरक 22/15 नং विधानसभा केन्द्रनि बखा भोटिं मेशिन खबै नांमानि देबो मानितलांलाय टमटम बाइखाय थांलायगा सुनामुरा बखाक्सनि गाइब्रि विधानसभा आमचायो बेबागै 20 बक्सनगर 51 टा 21 नलसर 56 टा 22 सुनामुराव 52 टा ताई 23 धनपुर 59 टा भोट केन्द्र दङ जत थायनो खरकनै बोरै खरकसा याग यागु माया तै कायनै खलाई मडेल पोलिंग स्टेशन तंनाय बेबागै 218 टा भोट नाहार जागमानि केन्द्र तंनाय बेबागै भोटार 1,85,982 जना